मियादे हाग्रामा सारनाव जोंनिफ्राय 12-13 जयनिं जादों जों बेखौ नुनो मोनदों। नाथाय बे जयनिं जानायफोरखौ जोङो ओरैबायदि जोङो माने जोंनि थाखाय जों गोजोननायसो मोनदों बिथांमोन थांनायखौ। मोनसे बिनय ब्रह्म होननाय बिथांखौ बुंग्रो सानबाय। बिनय ब्रह्म बिथाङा जोंनि फेरेंगा सारखौ 14 चिरांखौ जोगदोना जोख्लांना गालांदों होनना बुंदों। बिहा मा प्रुफ दं? बे बिथाङा सासे बेलथिसोखा आरो जोंनाव सुबिदा लानो जयनिं जाफैदोंमोन। बिथाङा जयनिं जाफैनायनि सरकार दानाय लोगो लोगो बिथाङा दोंथाम लामा मावनो मोनदों। दोंथाम लामा मावनो मोननानै बिथाङा बिराद बनो सुबिदा मोनदों, खामायनो हादों। ओमफ्राय दा बिथाङा मा बुंदों बेयाहाय जेबो मावाखै। माबोरै मावाखै होनना बुंनो हाखै बिथाङालाय? जोंनाव दा दैया 39टा दै खुरबाय, 21टा दंखल आरो 18टा JJA मावनाय जाबाय। आरो जोंनि हाथिसार हिसाबै जों गोख्रों बुङोदि जोंनि बे हाथिसाराव 37टा गामिया हाब्रु गोनां मोनसेबो लामा गैला। क्लियार? होमब्ला दिनै बिनय बिथाङा दिनै माब्रैथो बुंनो हाखो? बिनि मेगना नुवाखै नामा? गावनो दे दोंथाम लामा मावनो मोनजादों सरकार दानाय लोगो लोगो। बेखौ रायजोआव नुवाखै नामा? बेखौ जोङो गोख्रोङै बुंनो सानदों। बिथाङा लाजिनांथाव बाथ्राखौ बुंना लानो नाङा। बिथाङा बेलथिखाखाय सुबिदा लानो फैदोंमोन, सुबिदा मोनखांनानै आरो सुबिदा लानो थांदों बिथाङा। नाथाय बिथांखौ मिथिगौ दे बे जायगायाव माबायदि थगायसुला मानसि। दिनै BPFनि बिथांमोना दिनै बिथां थांनाय लोगो लोगो जोंनाव खोथा होगासिनो दङ। मानो होनबा बिथांमोननि महरखौ नायनो बायो माफा गुनजेर हिसाबैहाय। दा जोंनाव गाबोन समफोर दिनैफोर डिक्लेयार जाबानो लोगो लोगो गैयाबाबो जोंनाव 250-300 जन जयनिं जानो जोंनावहाय लिस्ट फैगासिनो दङ। जोंहा जोबोद गोजोननाय दङ। बिथांमोना दिनै BPFआव थांबाय। BPFनि मोजां मानसिफोरा जोंनि UPPआव फैनो थाखाय लिस्ट होगासिनो दङ। बेखौनो जोंहा दुरबल गैया। जों देरहादों खारथांखा। सोरबा बिनयनि बुंनायजों जेबो गोहोम गोग्लैया। बिनो मानो होनबा बेलथिखा। जोंनि मावनायखौ माबोरै बुंनो हागौ बिलाय? मानो मावाखै? आं दा बुंबायना 39टा दंखल खुरबाय। सिगां BPFनि बेलायाव मोनबाल' दङमोन। दिनै सारि बोसोरावनो जोंनि सरकारा 39टा दंखल होबाय। 37टा गामिया मोनसेबो हाब्रु गोनां गैला। होमब्ला मा नुखो बियो मेगना? माबोरै बुंनो हाखो जेबो मावाखै? 14 चिरांखौ जोगदाना गालांदों माबोरै बुंनो हाखो? प्रुफआ बेनो। बेखायनो जों बिथांमोन जे थांदों दंफैयोमोन अब्लाबो ओंखारखाङो बिथाङा माने सुबिदा मोनखानो सिरि उन्दुना थादोंमोन। ओमफ्राय दा आरोबाव सुबिदा। बेखायनो आं खावलायदों BPFनि बिथांमोनखौहाय नोंथांमोना बेसिकखौ माफा गुनजेर होनना मिथिखागौ। दा मोजां सांग्रां नोजोर होनाला मोजां बिथांमोनखौ नोजोर हो। नाथाय नोंथांमोनखौ गाख्लायनानै बिथांमोना नोंथांमोननि मोनजानांगौ गरसे मोनजानांगौ गोदोनाव गाखोनानै हादि दौग्ला बादि मावलांनो थाखाय नोंथांमोननो सुबिदा लानो थांदों। नाथाय बिथांमोना मिथिखागौ दे बिथांमोन 2 गुनजेर बाराय थांबाय। जोंनि थाखाय बिराद गोजोननाय दङ। जोंहा दा सान्थि दङ। आरो दा जोंनाव बिथांमोन थानाय लोगो लोगो जोंनाव नायदो मानसिया एम्फौ बायदि बांगासिनो दङ। मानो बांदों होनना बुङोबा बिथांमोननि महरखौ नायनो बायो। बेनिखायनो जोंनाव फैदों। आंनि बुंनांगौ बेनोल'।